माथिं दंब्रा नोंसोरलाय औवा सिङाव मा खालामबाय थाखो? फै मामार नोंसोरखौ नेगासिनो हनै नायनो। मामार फैजोबद' मामार। नोंथांमोना सिन्था खालामनो नांला फैगासिनो दंखायो बिसोरो खना खना माबा मा खालामबाय थादोंथाय पाबजिफोरसो गेलेलाबायदों खोमा औवा सिंनो फैगासिनो आं लेंहरखाबाय सिन्था दाखालाम। आयौ बाला माबाया सयथाया आरो आयौ साला सोरबायासो फैग्रोदों आंनि दुश्मनासो गांग्रांनि सिगाङाव मोदाय थांबाल थाङानो फारसेसो मोखां जानानै थाबावो आरो असय्य माबालै बुन्दु गोदोनिया गोदो थांबाय जों इसे खस्थ'नि गेजेरजों मोनफैनायनि खोथा गोदोनिखौ बावगारदोब्रा बिदि गाज्रि मोनलायनाय दुखु मोनलायनाय बोराबलायनाय माबा खुगा खेंख्रा खालामलायनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थादो मा नोंलाय नांलायनायनिल' गोदोनिया गोदो थांबायलै आं बिदि नंला एबार बिदि आखल गाज्रि मोनलायनायखौनो लाबाय थाबालाय सोर नायनोलै जोंखौलाय सोर नायनो मा मोखाङै नायनो मानसिफ्रासो दुखु मोनथाला जोबगोन माथो जायालै नोंजों औलै आं गाज्रि बुजिदोंमोन दे लोगो होमबालाय जि जाबाय दे आखाइ मिलायनोसै दे सानैजों दिनैनिफ्राय दुश्मन नंलालै रायजोफोर जोंखौ नायनानै लाखा हायनारि ओमफ्राय लावगामोना मोनफैबाय माथो दे हगारदो आखाइफ्रा मानसिफोरा हमथाबबाय थायो नोंमारगौ माथो हगारदो ओमफ्राय मा जादों नोंसोर सानैया बेयावहाय नोंसोर सानैखौ दिनै माथो खुसि नुथारदों अनलि खुसिल' नुबाय नोङो खुसिल' नङालै भाइ इसे गोबावनिफ्राय दुश्मन मोनदारा दिनै जोङो आखाइ मिलायबाय दिनैनिफ्राय जों बिदि नांलायला रावबो जोंखौ दुश्मन नुनाय नंला नायनानै ला दिनै माबायदि जोङो आखाइ मिलायदों बेथ' मोजांनिसो बाथ्रा होमबा मा जाबावनांगौ दालाय पार्टिखौनो होनांसिगोनदां दे धेमालि खालामबाय थानांला बेफोरखौ बाद होथ'दो बोरो ओमफ्राय माखासेफ्रालाय बहा थाबोजोबखो दाबो सानैल' माबा बिसोरो डाइरेक्ट शुटिंनि समावसो फैखासिगोननो दिनै फैथ'लानो शुटिंनि समाव डाइरेक्ट फैबाबो जासिगोन दे जों फैखाबायना जायोलै जायो मा जाया जानो जायो जाथारो जेरैबो जायो होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नांसिगोन दे सोरबा माबा मोनसे बुंहरदो जोबनायनि आंनो बुंगोनलै बन्दु सिन्था दाखालाम आंनो बुंहरनोसै नै होमबा औ दे बुंदो नोंबो दे बुंदो जायो जायखिजाया सासे बुंबानो जायो होमबा लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों जोङो एबार सिटिं जासिगोन एबार जोंना जोबनो गैयै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला चेनेलखौ जायफ्रा गोदान होमबानो गासैखौबो नुलांजोबगोन जों मा शुटिं खालामो माबायदि जों एक्टिं खालामो नोंथांमोना जोंखौ माबायदि नायनो गोसो नोंथांमोना नुजोबगोन होमबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो टिं टिं टां टां दामनानै होलां आरो माथो होनबावनांगौ दे नोंसोरबो होनदोलै आं बावलायलांबाय बावलायनायरा आरो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा आंहाबो चेनेलनोलै माबा जाम्बा आरो नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ नायनानै माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो ना दुखु मोनो ना मा मोनो कमेन्ट खालामनानै खिथाहर दै होमबासो जों मिथिगोन भिडिअआ माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्ट खालामनायखौ दाबावथार आरो माखासेखौ दे हायनारि लावगामोना बुंहरदो ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ शेयार खालामनानै होनो दाबाव शेयार खालामनानै हो जाहाथे दे लावगा नोंनो बुंदोलाय आंलाय मा बुंबावनो लास्टाव आं बेखौनो बुंनोसै लाइक खालामनानै हो भिडिअखौ लाइक आसि बिमाजों ओरै देखायलायनाया बिदि लाइक खालामनानै हो होमबा जों दिनै एसेयावनो दोनथ'बाय दे उनाव नुजोबसिगोन जोंनि गासै लोगोफोरखौनो बाय बाय